जुमाय खं सिनायदो आरो नोंसोरखौ जुमाय खंजोबो आरोना ओंख्रिया नायदों इयाव दं ओमफ्राय इयावबो जुमाय खं होनो फानो नामा बै फानलायदोंमोन जोङो नै बिदोंमोन नालाय सासे मानसिया साप्लाय हरनो दा लाङा नै साद्रि जाहैबाय नङा बिदि बेनो बिसि गिदिर आरो मा मा फैबावो जोंलाय जारला जागोन जोंखौ लायहोनानै बेबायदि लायहोबा लायहोनानै इसिबां दैमालायाव बेबायदि खालाम नामा दै मानजोब्बाय होनदों नामा बोरै गोदोनासे मासि गिदिर बेनो नङा बे जायोनो बिदि गिदिरा जायोनो औ बे जायो आहा बे मोनसेयाव मासिबां होनदों मोनसेयाव थाइसेमोन बा खम फैसा मोनगौमोन मावहोनानै आंनि गोदोनासे दैयाव खनदोंहाय सरान मोदोम गंसे उन्दुनो हायाखै लाङाखै होनबावदों नङा एसे आराम खनेनानै दा नैबे फिसा फिसाखौ मा होनदों रानसै होनदों नामा जानांगौ जा बेखौनो जानांसिगोन भिटामिन आदैमोन फ्रा भिटामिन हिट जानोसै भिटामिन आदैमोन दाबोरनिखौ आदैमोन हेल' गाइस वेलकाम टु जान्टा फाग्ला एग्रिसिन आदैमोन नोंसोर गासिखौबो जान्टा फाग्ला एग्रिसिनल' आरोना सिबिनाय बरायनाय सरनाय थालायबाय दिनै नै हाग्रा फुनांगौ आजां गाजां दं दिनै बिमाजों आंजों हाग्रा फुनो नागिरदों आरोना मैया बेखौ आद्रा फुखाबाय आं माने हाग्रा जाजोब्बायमोन ओमफ्राय दा हाग्रा फुनो नागिरदों आरोना आदैमोन एसेल'सो गैला बे फुखौ फुबानो जोब्बाय आरोना दासो खामान्ड' लाइफआवसो हिनजावा आंना येस दा बिमा बेखौल' फुनो बेखौ आं फुजोबगोन नों जेबो नङा एसेल' माव गय जालायबानो गयाबो गावल' जाबावदों नोरफाय फैद' एसे फैद' येस बिमा दासो येस खामान्ड' नोरफैलायलाय खामान्ड'खौ दिमावबायलै दे फुद' फाग्लि बिदिनो जायो नामा संसाराव आगान होनाय माने खामानि मावनांनाय बुजिखादों दे लागाव मावदा बिमा होबाय गयो मावनानै लाखा देनां फिसायनाव थांबा सेस जागोनबो मावखायाबा बिदि मावहोआ बिनि थिननाय खामानिखौ मानो मावनांगौ मावाबा ओरैनो जायो बिदि मोनसे जायो नामा बे माबाखौ रोदा नाय फुथुरा मा दसेनो जायोना माव जानो मारै जालांला मा खोथा गावनोबो खामानिथ'लायबाव गस्लाया बेरे दं होननायालाय अबहायमोन बुरिफ्रासो नुबा साजोखौ आंनिखौ लांबा लानानै फाग्ला माने एथ' खामानि मावो होनबा सेस बिमा गैला रायजानो ओरैनो उदां मोनजायो माव नोंनिजों दानिजों मिलायबावो नोंहालाय फाग्ला नायनानै थाब मिनिबावबाय बुरि जि मिनिगासिनो बावो
Ay ơi, boleh pergi ya? Ayo bu. Thằng nào mau, được chứ? Ay ơi, chúng ta vào thôi. Để nó kêu lắm, mấy thằng đấy. Dính bùi nào mà. Mà lại không chọc con này lấy nữa ơi. Không mong mà lại. Apa jangan mau apa gua mau nuah đi mình. Ông nó không thật ra thế nào. Thôi ba gì 같이 나버 단편형 오랑. Alo, mình cũng đâu đang gần, thật là. Ini tuh ada kontak sebenarnya. Bilo ni lại ni bị đúng không này. Khatam jebay. Yes, fra langdang jalan. Dan opat khaman dulai le hinja wang na dine. Mas bang la ya. Ninga ke. Ha? Ning sipai na. Budung lu mana gitu dan lai. Mang sebai. Yes. Dikutin aku. Karang. Mang sebai. Cuma aku mana ada man bini. Vitamin jaga nih. Sesuatu jaya. Nih ya. Jam bidau ibu nanti andar hid nih. Iya bini. Ibu kurang menjadi bah. Beku kar khaisi. Nih kar mana? Nih kar mana nih? Yes. Beku kara. Wah, mình không được bay phải kìa. Ha ha. Khatam. Gaya bay xe bay. Mày không, jadi jasian, mana jangan hal. Để nulis nong để tháp lido, nuah, lido. Ayo, kaman dah, kau kaman boleh, ayo malai. Lawai, dia ni dah betul lah, lawai yang berkaman tu nani. Ayo nulir lagi nulirin jengden. Yes. Gujuk lir nang la. Demi siapa kan sih na? Nuan ami injura goblong dongo. Rekasi gaya. Yes. Yes. Hả? Đứa cái cũng mà làm sao xin đừng này. Yes. Anh mau được năm mình mà năm mình ra được. Dạ chơi biết mà. Hadi. Lash thap thap kan dia lang na. Thap thap kan dia lang lash là gì lại bảo ra này cũng mua ba ra này hin ba anh bora 30 টাকা লাভ কা 20 টাকা লাভ 10 টাকা লাভ ngre ya còn không đặt lẻ về
हो